लोगोफोरजों दायो बिशालाव फैदों आरो फुजानि एसे शपिं खालामनो। mana ya? Kurta. Kedan model nama. Kedan model nama mana? Posla top. जों दा लिफ्टजों थांसै लोगोफोर। गथ'फोरनि मोनो बेहाय जा मोजां मोजां किउट किउट। दासो बबेयाव मोनलाय जोङो बेसेबां मोनलाय बबाव थांगोन नोंलाय? जोङो भगवानाव दंमोन दां। बेयावनो फैलाय फैबाय जों दायो गान्दु नायगोन। लिपस्टिक लाव Itu nggak ya? Oh iya nama. Ini mana? Ayah, cuma mana? Oh iya lagi sih. Ayo, orang palang tu. Cuma sih saya lagi ya. Ini double lah ini nunggu macam. Senang orang iya kan tu. Nunggu. Senang ni dah kelar. Ni warna ni. Warna ni dua. Iya. Sih. Macam. Bedsheet lana kadang. Aku mana sebenarnya? Ini ada kotornya ada. Sudah. Bisa untuk mana? Siapa untuk mana? Lakw bay dong nih, kandul ladang. Nunggu dia kandul bay. Oke. Libne dong dulu. Oi. Hah? Begini ya? Ini sweater panang bayarnya nih लोगोफोर गोजां बोथोर सफैबाय नालाय बायनाफोरा जों दायो थांनोसै। मानसि जाखादों नै फुजा सिजोन नालाय दायो बिराद मानसि
दासो फैहांदों मानसिफ्रा जों फुङावनो फैदों ना दायो बांद्राय मानसिफोर बिल पे खालामग्रा आरोना दानदो खालामगोन beri manskan nih shopping खालामखांबाय दा लोगोफोर जों ओंखारबोबाय बिनिफ्राय ओमफ्राय दा जोङो गारि लायनो थांसै आरो नैबेहाय गारि दोनदों नालाय बिथोरावसो हाबलांनांगौ थान्दा जि मोजां मोनखाबाय मासि थान्दा बेहाय थांजोबबावबायसो सोरबा सोरबा जों दा थांबाय थानोसै लोगोफोर नै लोगोफोर जों दायो ब्लाउस लानो नागिरदों आरो बेखौ लाबाय गांसे आरो बेखौबो लाबाय बिराद मोजां बे कालारा आर'नाइ ब्लाउस Itu dongखायो दाख्लैसो बायदों बे गलाब न'आव मोनफैबाय नै लोगोफोर दायो जिरायबाय जि मेंखाबाय गारि सालायनानै नङाबा उनाव थुरि हागासिनो हासि मेंखाबाय आपेल जादोंमोन ओइ फैदो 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 ओरैसो ओरैसो मानो उल्था फांखो हा बहाबा थांनो अबाव दाहा थां दाउखौ लेंहरलाय